हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअफोरखौ बरायनाय जाबाय आं जोंनि दुब्लियाव फैदों लोगोफोर माइ गायनो थाखाय ओमफ्राय मा खारननि थाखाय जों न'खरैनो माइ गायनो फैदों बेखौ लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायदो होमबानो मोनसिगोन होमबा भिडिअखौ नायदो लोगोफोर आं गायनोसै एसे जाना जाया नायनाय लोगोफ्रा आंनि गायनायखौ मामाय गोसो होना गायदे माथो रोंगौब्रा नोंलाय रोंगौथ' ओरै फै लोगोफोर ओरै गायफै गायबाथ' नायलाय नै दुगैनोसो गेलेनोसो फैबाय सौग'जोब्बाय खोथियाखौ बेलाव बाजाबा मा जानांगौ नों जाबा बेलाव बाजागोनथ' नोङो नालाय नै खोथियाखौ सौग'जोब्बाय अखानाय खोथियाखौ सौग'जोब्बाय नै बे गनायखौ बै हैदो बै गायनायाव हैदो दोन बै दोन जालालै बे दुगैजोब्बायसो हनै खुनु दिन गायफेरनाय गैया दिनै फार्स्ट टाइम गायदां गायबालाय रोङो खिन्थु थेवब्लाबो माने बै गायनो गोरोंफोर बायदि जाया आरोखि ना आङो आगोलहाय उन्दैयाव सासे लोगोनि माबा जांख्रा जानायाव बे खनसेल' ओमफ्राय बेनि उनाव दिनै सेकेन्ड टाइम आरोखि ना दुब्लियाव माइ गायनाया दिग्दारसो मोनफ्लांबायलां लावफाबा लावफानानै बे मानसिखौ नायजाला मानसिया नायलाय लोमजाबा मा जानांगौ दे दुब्लिनि दैजोंनो दुगैबायसो नायलाय माबायदि गेलेगासिनो दं ओइ मामाय लोमजागोनलै जाम्बा नों मैया मा जायामोनलाय होमबा बावदों नोङो मैयानि बायदि जाफिननो लुबैदों बेबायदि दैजों गेलेबाय थानानै लोमजाबा मा जानांगौ नामा थौ बैहाय दैयाव थौ दै मोजाङाव साम'खायाव थौलाय बेबायदिजों जाया लोमजागोन थौ दैल' फै ओरै सिगांथिं साम'खा दं साम'खौ नायनो बेसेबां गिदिर जानानै दङ फुरा बियो माबाबा बे जोंनि दुब्लिया दैबाना जाबा बे साम'खाया साफा उसिफैजोबो ओरैजाय दं बैथिंजाय साम'खाया बैथिंजाय दं साफा बे ओरै साफा बेखौ लोमजोबो नैबिसोरो ना बे हाग्रा गोनां बेयो नैबेबो साफा बिसोर जोंनिया खिन्थु माबासो नालाय बोरिसो नालाय जाया माइ गायजाया बिसोरखौ ट्रेक्टर होनानै बे हाखौ साफा बेखौबो बेखौबो गारहोजोबनानै बे हाखौ गारहोजोबनानै समान खालामनानै बेखौ दुब्लि खालामजोबनांगौ बिराद लस जायो आरोखि ना ओमफ्राय
बेखौबो नों बे हाखौ एथ' गोजौथारना बे बेखौ गारनांगौ मामुलि नङा नै बेनो साम'खाया गैला खुरखाजोब्बाय नै कन्टिनिउ खुरखानायल'खा नायलाय साफा खुरखाजोब्बाय बे जाम्फैया एसे ओरै दावखोनानै जोबसोमोन आरोना एसे दावखोनानै जोबमोन दा खुरखायै फासयबोबाय गिगासिनोसो दं आङो उन बेला जेनेबा उनाव बेथ' साम'खायाथ' हारसिङै बन्द' जानो रोंखाया खुरखाबाय थाखायो बोसोरफ्रामबो जे बे बोसोराव एसे बै बोसोराव एसे बिदिनो खुरखाबाय थायो आरोखि ना खुरखाबाय थायो आरो बेफोरो ओरै खुरखाजोबनांगौबाथ' बे हाया साफा माने दिनै एसे गाबोन एसे बे ओरै थांजोबगोन नैबिसिनिखौ बारबानो जोंनाबो थांखागोन आरोखि ना दा माथो बुंनो दैनि खोथा जाहैबाय रावबो हमथानोबो हाया खुरखाजाबाबो नायनानैल' थानांगौ जायो उफाय गैया जेबो खालामनो हाया गैला नायजाला नै मानसिया मा जाबावनांगौ दुगैनोसै दैयाव दुगैयाबा दुगैया न'आव दुगैनोसै होमबा दुगैजायो दुगैबा दुगैजायो दुगैनो बासायनो रोङो गब'बालाय गब'बा मोनथियालां जाहैदों आङो जेसेबां हायो एसेबां जेनेबा मोजां जायगाफ्राव बेरायग्रा जायगाफ्राव बेरायनानै आंनि ब्लगनि गेजेरजों नोंसिनो बे जायगाफोरखौ देखायनो नाजागोन आं लोगोफोर मोजां माने सिनेमाटिक शटफोरबो खालामनो नाजागोन आङो ओरैनो दाथ' गेमबल गैया मबाइलाबो माने आंना IQ Neo 6 आरोना 4K 60 FPS आवबो खेबनो हायो खिन्थु ओमफ्राय मा जायो 4K 60 FPS आव खेबोबा वाइड एंगोला बिराद खम जायो आरोखि ना ओमफ्राय लाजोबनो हाया बुस्थुफोरखौथ' नोङो वाइड एंगोलजों खेबबासो मोजां नुयोना गासिखौबो माने एरियाखौ लाजोबनो हायो ओमफ्राय नों 4K 60 FPS होनानै खेबबाथाय लाजोबनो हाया आरोना जायगाफोरखौ दा नंखायनो आङो माबायाव आल्ट्रा वाइड एंगोला आंना खालि माबायावल' सोलियो आरोखि ना 1080 30 FPS आवल' सोलियो दा बिदिनि थाखायनो आङो 1080 30 FPS आवसो खेबो आरोखि ना आल्ट्रायाव होनानै केमेरायाथ' आंना पिक्सार कुवालिटिया बिराद मोजां माने आं बेबायदिनो ब्लग बानायनायनि टारगेटैसो भिडिअ बानायनायनि टारगेटैसो लाखानाय नालाय ओमफ्राय आंथ' बै समाव एथ'बां माने बेबायदि मोनथियामोन ना जेनेबा वाइड एंगोला आंनो एथ' खामानि होगोन बेबायदिखौ सानाखैमोन आरोखि ना दा ओमफ्राय दासो बाहायै बुजिबाय माने वाइड एंगोल खम जायोबा ब्लग बानायनायाव बेसेबां दिगदार जायो आरो ओरैनोथ' सिनेमाटिक शट लानायावथ' नों वाइड एंगोल गैयाबा खामानि गैखाया माने नों स्पट जायगाफोरखौनो मोजां रखम एरियाखौनो लाजोबनो हाखाया आरोखि दा नों एरियाखौ लाजोबनो हायाबाथाय भिडिअखौ सिनेमाटिक शटखौ मोजां नुखाया दा बेनि थाखायनो उफाय गैया 4K 60 FPS आव खेबनो हाबाबो आं बेनि थाखायनो खेबनो हाया आरोखि ना वाइड एंगोला 4K 60 FPS आव गैया माबायाव 1080 60 FPS आव वाइड एंगोल जायो खिन्थु बे आल्ट्रा नङा आरोखि ना खम जायो एसे दा बेहायबाबो लाजोबनो हाया थेवब्लाबो आं नाजागोन 1080 60 FPS आव आङो खेबनो नाजागोन लोगोफोर आरो आंनाव वाइड एंगोल लेन्सबो दंखायोना बेखौ लगायनानै जेसेबां हायो एसेबां खेबनो नाजागोन आङो मोजां माने सिनेमाटिक ब्लग लाबोनो नाजागोन लोगोफ्राल' अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गायनायाव एसे जा हायो एसे हेल्प खालामफानोसै आं गायनोथ' हायो गायनाया जेबो नङा माने बांद्राय गोबां गायबाय थाग्रा बायदिथ' खरा गायनो हाया थेवब्लाबो गायनो हायो गावनि आन्था जेबो नङा आथिङा साजोब्बाय जाला हाब्रुआव गाबाय थानाय ओरै थांलाय फैलाय थाबायबाय थानाया बेजों साफा आथिं साजोबो गोराथारना हाब्रुआनो दैया खम आरोखि ना बिदिनो दै खमसिन हाब्रुआ गोराथारना साजोब्बाय आथिङा दसे रेस्ट लायाबा जाला बरिया खोलो खोलो बार एकदमबारे माने थांनोनो बाथावथावसो बोथोरा दिनै
बे हाजिराफ्रा ओंखाम जानो थांग्रोबाय ओमफ्राय जोंहाथ' एसे फुङाव माने ओंखाम जानो फैखादों संजाना फैखादों ओमफ्राय बै दब्लायसे दा गायबाय थानायखौ गायखांनानै नैबे बे दब्लायसेखौ गायलांबावसै आरो दिनै ओमफ्राय दा बेलासियाव फैला जों न'खरैनो गासिबो फैजोबनानै गायफैनायनि खारना ओरैबायदि जादों माने आजिखालि माने आदि होबाबो ना गोदोनि बायदि नंला आदि होबाबो माने ट्रेक्टरबो होनानै होनांगौ आरो ट्रेक्टर होसे होनानै आरो जोबजासिम गायखांजासिम हाजिरा हरबावनांगौ जायोना दा माने बिराद आदि होबाबो माने बायनायजों समानसो जायो एकदमबारे ट्रेक्टर होनानै होनांगौ हाजिरा होनांगौ आरो बै समाव जेब्ला हागोन बै हानाय समावबो हानायनि हाजिरा आरो माराखौबो जोंनो होनांगौ ओरैनो गायग्राफ्रा खालि गायोल' आरोखि ना आजिखालि गासिबो नों मालिकआसो हरजोबनांगौ जायो दा बेखौ सिन्था खालामलायनानैनो जोङो माने जोंनो साब्रै जाखायो हाजिरा हरस्लायस्लाय नांगौबा जोंनो थांनानै हाजिरानि बदल जोंनो न'खरैनो गायनानै हैबाय थानोसैलै जोबजासिम होननानै दिनै फैदों आरोखि ना जोङो लोगोफोर नांगौबा जों हायै समाव फैनो हायै समाव नांगौबा जों हाजिरा होनोसै आरो ना ओमफ्राय हानाय मानिखौ जों जेसेबां हायो एसेबां जोबजासिम फैनानै गायफैनो नाजानोसै दा बेनो लोगोफोर जों न'खरै फैनानै गायफैनायनि खार'ना होमबा आं दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै लोगोफोर अननानै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो बेबायदिनो मोजां भिडिअ नायलांबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आं जेसेबां हायो एसेबां बायहेराफ्राव थांनानै मोजां जायगाफोरखौ देखायनो नाजागोन लोगोफोर नोंसिनो आं सिनेमाटिक ब्लगबो खालामनो नाजागोन जेसेबां हायो एसेबां अननानै नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर दे बिदिब्ला आं फोजोबनोसै जय बर' हारिनि